खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव BKWS नि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा बे समाव BKWS आव गोग्लैनाय जे गामिफोर थामहिनबा बे समाव सानजा फारसे आरो बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय जे बर' सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय हायैखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव खौसेथि जानो थाखाय खावलायदों। बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद आरो हारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खौसेथिनि फारसे आवगायनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो खौसेथि जायोब्लासो बे समाव जोंनि जे मोनथाय थामहिनबा मोननो गोनां जे मोनथाय बे मोनथायफोरखौ मोनफुंनो हागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा आरो BKWS नि सायाव बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया दिनै 5 बोसोर आबुं जाबाय, नाथाय दिनैसिमबो BKWS नि जे सीमाया थि जायाखै, बिसायख'थि खुंजायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा। नांगौ बायदि रायजो राजाफोरनो थाखाय सिबिथाय होनो हानायनिफ्राय फेलें जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा। मानोना बे समाव गोबां जिल्लाफोर दं, जाय जिल्लाफोराव जाखिनि BKWS आव जे फैनाय रांखान्थि बे रांखान्थिया बा रांखावरि बे रांखावरिया गोरोबा, जायनि थाखाय गोनांथि जानाय सम जायगाफोराव जों खामानि मावनो हायाखै। बे सैथो बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव नांगौ बायदि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ खुंनो हायाखै, सीमाया दिनैसिमबो थि जायाखै आरो गोबां बेफोरबायदिनो जाय जेंनाया जाबाय थादों आरो जायनि थाखायनो बे समाव खौसेथिनि गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंथिदों। सरकारा नांगौ बायदि सुबुंफोरनो बा नांगौ बायदि BKWS आव अनसुंथाइ बा रांखावरि दैथाय हराखैबो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा आरो जायनि थाखायनो बे समाव बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफोर आरो हारिनि दैदेनगिरिफोरा खौसेथि जानांगौ। सम खौसेथिनि बाथ्राखौबो सावरायनाय जायो, सम खौसेथिनि आयदाखौ लानानै आवगायनाय जायो, नाथाय जाफुंसारा। जों मिथिगौ, बयबो दैदेनगिरिफोरानो मिथिगौ जे खौसेथि जायोब्लासो बर' हारिया जे गावनि थामोनथा आरो रैखाथिखौ होनो हागोन। नाथाय बे समाव मोनथिखानानैब्लाबो नाथाय खौसेथि जानायाव मोनफ्रोमबो समाव सावरायनाया जायो, नाथाय मोगथां महर मोना होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा आरो बेनि अनगायैबो सनितपुरनि सायावबो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे सनितपुर आरो बिश्वनाथाव गोबां जायगाफोर दङ, जाय जायगाफोराव बे समाव बिथांमोना भट होयो, MP इलेक्शन जायोब्लाबो भट होयो, MLA इलेक्शन जायोब्लाबो बे जायगानिफ्राय भट लायो। नाथाय बे समाव जेब्ला पावाराव फैयो थामहिनबा बे समाव MLA MP जायो, नाथाय बे ओनसोलनि थाखाय जौगाथायनि थाखाय खामानि मावनायनिफ्राय सोरखारा फेलें जायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा। थारैनो सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलनि रायजो राजाफोरा भट होयो, सरकारनो जाय पावाराव दं बिथांमोननो भट होयो। जाय बे समाव MLA जायो बा MP जायो बिथांमोननो नांगौ बायदि भटखौ होयो, नाथाय जौगाथायनि बिथिङाव खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थायो आरो बिथांमोनखौ सम हानि मोनथाय गैया होननानै फरेस्ट एरियायाव रायजो जादों होननानै बिथांमोनखौ होखारनाय फारसेबो थाङो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा आरो जायखौ लानानै बे समाव खौसेथि जानांगौ। बे समाव बेनिखायनो खौसेथि जानांगौ जे BKWS नि जे सीमानिफ्राय लानानै बिसायख'थि खुंनाय बेखौ थि खालामनांगौ आरो बेनि अनगायैबो जे बे समाव बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय सुबुंफोरनि थाखाय रैखाथिनि थाखाय बे समाव
खौसेथि जानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहनेश्वर बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों बिश्वनाथ सनितपुरनि जे सिमा बे सिमाया दिनैसिमबो रोखा जायाखै ना बे बिटिआर आव थागोन ना बे BKWSC आव थागोन बेबो रोखा जायाखै आरो गुबुन फारसेजों कार्बि आलंआव रायजो जानाय गोबां बर' सुबुंफोरानो दासिमबो जे ST स्टेटास बेखौ मोननो हायाखै बेनि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिथां मेहनेश्वर बसुमतारी बिथाङा फेसबुक लाइभनि गेजेरजों बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव खौसेथिनि गोनांथि दङ आरो खौसेथि जायोब्लासो जों देरहासारगोन आरो खौसेथि जायोब्लासो बे समाव जोंनि थामोनथा रैखाथि बेखौ जोङो होनो हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहनेश्वर बसुमतारी बिथाङा थारैनो मख'नांगोन जे सासे BKWSC नि गाहाय मावफुं सोद्रोमा बे गाहाय मावफुं सोद्रोमाया बे समाव बर' हारिनि माहारियारि आफादफोर आरो बेनि अनगायैबो दैदेनगिरिफोरखौ खौसेथि जानो नायगिरनाय बा जानो थिननायनि आन्दोआव मा दं नोंथांमोनाबो बे समाव बिजिरनो हागोन थारैनो मख'नांगोन जे बे समाव खौसेथिनि मुङाव सावरायनाया जायो नाथाय जोबथायाव बे खौसेथिया महर मोना बे बाथ्राखौ बुंथिदों मेहनेश्वर बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिथाङा 18 मिनिट गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आबुङै होनि बर' कसारी अनसाय गावहाय खुंथाय बेनि बागै दायनिसो बाथ्रा दिनैहाय फोरमायनो थाखाय साननाय जादों गुबैयै बर' कसारी गावहाय खुंथायखौ जोङो दासिमाव जोङो 4 बोसोर आगान सुरगासिनो दङ माखासे गोबां जाहोनाव जोङो सोरखारजों थाफानानै खामानिफोरखौ मावनायाव माखासे दिगाव जों आवगायदोंबाबो माखासे दिगाव जों आवगायजोबनो हायाखै माने जाफुङाखै रायलायनाय जागासिनो दङ बे रायलायनायखौ लाखिनानै जोंहा फोथायनाय दङ थाबैनो जोंनि जेंनाखौ सुफुंजागोन गुबैयैहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि 3थि गोजोन गोरोबथा बिनि दारैहाय बर' कसारी अनसाय गावहाय खुंथाया दाफुंजाफैदों गुबैयैहाय बिटिआर गोरोबथाखौ जोङो बुंनांगोन जिथु बाथ्रा बेनोमोन जे बर' फरायसा आफादा सिङाव थानाय दैदेनदोंमोन आरो बावहाय NDP-नि मोनसे हान्जा दङमोन आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद जों जयै बा जथायै बे गोरोबथाखौ खालामनानै लाना फैदोंमोन आरो बेनि दारैनो बर' कसारी अनसाय गावनि खुंथाया दाफैजादों बा दाफुंजादों दा जोङो मोनसे सामलायनाय खुंथायाव दङ इन्ट्रिम काउन्सिल जायखौ बुङो दा बे इन्ट्रिम काउन्सिलाव थानानै जोङो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों मानोना दासिम जोंनि गामिया फोसावजायाखै बर' गामिफ्रा आरो लोगोसे गामि फोसावजायैनि थाखायनो जों बिटिआर दानो हायाखै आरो सायख'थिसिम जों आगान सुरहैनो हायाखै फारसेथिंजाय जोङो बर' कसारी अनसाय गावनि खुंथाया गंनै जिल्लाखौ लाफानानै बा सरजाबनानै जोङो बे खुंथायखौ सामलायनो गोनां जायो धुबुरीनिफ्राय हमजेननानै जोङो सदियासिम आरो बराक सेरफांखौ जोङो लाफानानै दा सामलायगासिनो दङ दा बावहाय जोङो खुंनाय जि मोनसे खुंथाय सामलायथ'नाय जि खुंथाय माने इन्ट्रिम काउन्सिल बावहाय जोङो 13 कौटि आरो 50 लाख रांबो मोननाय जायो दा बेनि दारै जोङो माखासे खामानि रायजो राजानि थाखाय फिसा हानायसेबां जों मावनो नाजाबोदों रांखौ थिखाय जोङो थोआ लोमा राननानै जोङो खामानिखौ मावनो होनाय जायो बावहाय जों लुबैनाय बायदि जों खामानि मावनो हायाखै बे सैथो बाथ्रा आरो मोनसेया जाहैबाय जों जेब्लासिम रां बावजाखौ गोबां मोननो हानाय नङा जोंनि साननाय हनाय जोंनि जि मोनसे मिजिंफोर दंमोन खुंथायनि गेजेरजों रायजोआ जि मोनसे मिजिं लानानै दङ बा जों मावनो सानो रां बावजाया बाङाय जायनि थाखाय जों हायाखै जों नाजागासिनो दङ दा आसाम गभर्नमेन्टखौबो जोङो नारसिनबाय थादों मानगोनां लताय बिथांखौ जोङो खावलायबाय थादों बुंदों रां बावजाया बाङाय जादों बारायना होनांगौ जोङो खामानि मावनो हायाखै धुबुरीनिफ्राय सदियासिम बराक सेरफांखौ नायनांगौ जोंनि थाखाय गोब्राब जादों बेफोर बाथ्राखौ फोरमायबोनाय जादों आरो जोंनि मावनो गोनांथार खामानि दा जोंनि गामि फोसावहोनांगौनि खामानि बिनि खामानिया जागासिनो दङ थाबैनो फोसावगोन होननानै बुंदों नाथाय बयबो जेंनाया दाबो जोबजोबाखै ओरैनो राभा हासंनि जेंना थाबाय टिवा ओनसोलावबो एसे जेंना सोमजिदों टिवाफ्राबो जोंनि बर' गामिफोरखौ रोखायै दाबो नटिफाइ खालामजोबाखै आरो राभा हासंखौ सोरखारा
6 शेड्यूल बा संबिजिरारि कन्स्टिटिउसन मोनसे बेले-बेजे गोनां मोनसे खुंथायाव लांनो नाजानायाव जोंनि बर'फोरखौ लानानै रायलायनायनि जे मोनसे जोबथा जोङो माबायाव फैनांगौमोन बेखौ लाबोनो हायाखै रायलायनाय जागासिनो दङ राभा हासंनि जेंनाबो दा दं दा गोबां बिदिनो जेंना थाबाय आरो बिटिआर आरो गोरोबथानि गेजेरजों मोनसे कमिसन दादोंमोन बाउन्डारि कमिसन बिनि गेजेरजोंहाय सानजाहा जोंनि सिमाखौ बारायनाय बिटिआरनि सिमाखौ बारायनायनि मोनसे बाथ्रा सोरखारा होनानै दोनदोंमोन बिनि रायलायनायफ्राबो दाबो आबुं महर मोनाखै जोबोद लासैनो बिनि रायलायनायफ्रा जादों जों लुबैनाय बायदि जादों दा बोसोरब्रैयाथ' बाबेनलांबाय आरो गोरोबथाखौ नायोबा बोसोरबा बाबेनबाय बोसोरबा बाबेनलांनायनि उनावबो जोंनि माखासे दफाफ्रा दाबो मावफुंजायाखै सावरायनायावनो दङ दा सनितपुर आरो बिश्वनाथनि जे जेंना बे जेंनायाबो जोंखौ एसे सानहोबाय थादों आरो जों साननांगोन बेनि जेंनाखौ सुफुंनायखौ जों लुबैयो मानोना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे मोननै जिल्लानि रायजो राजाफ्रा बिटिआरावबो हाबजोबनो हायाखै फारसेथिं जोंबो फैनो हानाय मोनसे माबा गैया जेरावहाय बाउन्डारि कमिसन माबायावहाय बेखौ दोननाय जादों सावरायनो थाखाय दा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे मोननै जिल्ला मोनसे हेंगिं मोनसे हालोदाव दङ फारसेथिं माखासे ओनसोलफोर दङ जाय ओनसोलफ्रा जोङो पन्चायती राजनि जे खाबुफोर मोनो सरकारनिफ्राय बे खाबुखौबो जोंना मोननो हाया दा बे जाहोनाव सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे ओनसोल जाय ओनसोलफ्राव पन्चायती राजबो गैया बेखौ जोंनि रायजो राजानि रायजो जानायनि हालोदफ्रा जोबोद गाज्रि दा बे जोंखौ दुखु मोनहैयो ओंखायनो जोङो जेंनानि सुस्रांनायखौ बा जोबनायखौ जों लुबैयो थाबैनो दा फारसेथिं नैबेखौ आङो बुंनो लुबैगोन जाय समाव एसेम्बलि बिसायख'थि जायो एमपि बिसायख'थि जायो बे समावहाय जाय ओनसोलफ्राव दिनै रिजार्भ होननानै जाय ओनसोलफोरखौ जों बुंनाय जादों सनितपुर आरो बिश्वनाथनि बे ओनसोलखौ रिजार्भ होननानै दावगानायनि खामानि बा दावगाथायनि जि खामानि मावनांगौ बेनिफ्राय जानगाराव दोननाय जादों नासयनानै दोननाय जादों जोंनि बर'फोर थानाय हालामफोरखौहाय फारसेथिं बिसायख'थि फैयोबा एमएलए आरो एमपि बिसायख'थि फैयोबा बै जायगानि सुबुंफोरनि भट लानानैबो देरहालांबाय सरकारबो जाबाय दा बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा जेराव जोङो भटनि मोन्थाय मोनबाय रायजो जानायाव जों दा दङ बेफोरखौ नायोबा जोंखौ फरेस्ट हिसाबाव दङ होननानै बिदि दाय होनानै होखारनो नागिरदों बा सम सम इलेक्सननि नटिस थांबाय बेफोर जोंखौ सानहोदों जिंगासि होदों ओंखायनो गभर्नमेन्टखौ बुंनो लुबैयो आङो जे थाबैनो बेफोर जेंनाखौ सुस्रांनांगौ हाग्रानि जेंना जेरावहाय 2006नि मोनसे फरेस्ट रुलार एक्ट दंमोन बे एक्टनि दारैहाय ट्राइबेल सुबुंफ्रा जेरावखि थायाथों माने रायजो मोनबोनाय जि खाबु होदों भारत सरकारा बे आयेनखौ आसामावबो मोजाङै मावफुंनांगौ बेखौ जों लुबैयो आरो ट्राइबेलफोरनि सायाव जेबो हारासथि बे जानो नाङा जोंनि ट्राइबेल सुबुंफोरखौहाय मोनसे जोङो हाग्रा ओनसोलाव रायजो जानो होनाय जों मोनसे सम सम जोङो मोनसे फरमान बिलाइजों सिगि हरनाय जायो बेफोर नटिस होनाय जायो बेखौ बन्द' खालामनांगौ बेखौ होबथानांगौ आं बेखौ बुंनो लुबैयो दा जेंनाया गोबां दङ जाय जेंनाफोरखौ जोङो सौसिनांगोन ज'यैनो सौसिनांगोन दा जेंनानि सुस्रांनायनि बाथ्राखौ रायज्लायनो थाङोब्ला जोंनि गोरोबथानि दफानि सुफुंनाय बा जाफुंनायखौ लुबैनो बा जोङो मावफुंनांगौनि थागिदायावहाय जोंनि गेजेराव मोनसे आंखालखौ आं नुबाय थादों बे आंखालानो जाहैबाय जोंनि गेजेराव दिनैहाय जोङो गोबां जाहोनावहाय खौसे जानो हायाखै जाय जाहोनाव जोङो जोंनि मोननो गोनां बा जोंनि दाबि दावाफोर बा जों जयै जाय थांखिजों जोङो आगान सुरबोदोंमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि बिथांखियाव जों खामानि मावदोंमोन बड'फानि जि मोनसे मोन्थोर सिमां बेखौ बिथा खालामनानै जों खामानि मावदों बे जेनेबा आद्रा जानानै दङ ओंखायनो दिनैनि समा जोंखौ बुङो आरो जोङो जेरावहाय मोनसे अलखद बुब्लियाव दङ बुंजायो जोंनि गेजेराव खौसेथि आंखालाव जों भुगिनांनानै दङ बे खौसेथिनि आंखालखौ जों बोरैहाय सुफुंना लानो हायो जोंनि गेजेराव नुजानाय गोबां फारागफोर जोबनो गैयै फाराग बेखौ बोरैहाय जोङो सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो बेनि राहा लामाखौ थाबैनो लानानै बर' हारिनि मोनसे जोंनि इयुननि मिजिं थांखि बेखौ बर' हारिखौ बुहुम गेरेमसा हारि जानायनि मोनसे बिथांखि बेखौ जोङो जाफुंहोनो हानांगोन बड'फानि सानस्रि बड'फानि जि सिमां बड'फानि जि मोनसे मिजिंमोन बेखौ जोङो
मोगथां महर होनो थाखाय खौसेथि जानायनि अनगायै जोंहा जेबो राहा गैया आंनि मोन्दांथियाव। मानोना बाथ्रायावनो बुंनाय दंखायो आरो बर'फ्रा जोंनोबो फोरोंलांदों मोनसे बाथ्रा, इउनिटि काम्स थ्रु स्ट्रागल होननानै बिथाङा बुंलांदों। दा ओंखायनो गोनां जायोबा जोंनि गेजेराव खौसेथिखौ लाबोफिननो थाखाय जोङो माबा मोनसे लामा जोङो रोखा खालामनानै लानांगोन जायनि गेजेरजों खौसेथिया फैनो हायो। मानोना गोरों गोराफोर बुंनाय बाथ्राफोर जोङो गले गले खुगाजों बुङोब्लाबो मोगथां खामानि मावनानै जों दिन्थिनो हायाखै बा मावनो हायाखै जोङो। बे जाहैबाय जों मोनथिगौ सैथो बाथ्रा, गेबें गोरलै बाथ्रा, नाथाय जोङो बेनि ओंथिखौ बुजिनानै खामानि मावनायखौ जों बबेबा नङा बबेबा फेलें बेले जाबोदों। बे सैथो बाथ्रा। गुबैहाय जोंनि लामायाथ' दोंसेयानोमोन आरो बे दोंसेल' लामायानो जोंना हारिखौ दैखांनाय, जौगाहोनाय, बुहुमाव गेरेमसा हारि दानाय बे थांखिजोंनो जोङो फैदोंमोन। नाथाय गोबां जाहोनाव दिनै जोङो थेर बेथेर जानोबो हमदों। एखमबा जों ज' जानोबो आवगायो, रायलायनायबो जायो। बे रायलायनायजों गोमालांफिनो आरो जों फावसायफिननांगौ। बेबायदि जाबाय थानाय नुदों। गोरों गोराफोरनि बुंनाय जे इउनाइटेड वी स्टेन्ड, डिभाइडेड वी फल, बे बाथ्राफोरखौ जोङो गले गले बुंनायल' जादों। जों जेराव मोनथिखागौ इउनाइटेड वी स्टेन्ड, खौसेब्ला जों गसंथागोन होननाय बाथ्रा। नाथाय जोंखौ खौसे जाहोनोबो नागिरा बा जों जानोबो रोङा। जों गोरोन्थिखौ मोनथिलायगौ, जाय दस्रा जोंना बहाय जादों बेखौबो गोसोलायनानै ज' जानो रोङा, बेबो सैथो बाथ्रा। जेराव जों मोनथिखाबाय इउनाइटेड वी स्टेन्ड, खौसेब्ला जों गसंथागोन आरो डिभाइडेड वी फल, बेखौबो जों मोनथिलायगौ। मोनथिसेयावबो जों गोरोन्थिखौनो मावबाय थायोब्ला बे जोंनि हारिनि बबे इयुनखौ जोङो मोनफुंहैगोन बा इयुन हारिनि इयुना जे गोजौ जागोन बे जों बोरैहाय बिदि खालामबावगोन बे मोनसे सोंनाय फैदों। दा जायखि जाया जोङो जुजिनांगोन खौसेयैनो। आंथ' सानो बर'आ एटलिस्ट नंथ्राबाबो 10 बोसोरसो जोङो जोंनि गेजेराव जेसेबां फारागफोर फैदों, डिफारेन्सफोर फैदों, बेखौ जोङो खौदै मनाव नायनानै जोङो ज' जानो हायोबा, जोंनि फारागफोरखौ दोनथ'लायजोबनानै जोङो ज' जानो हायोब्ला, आंथ' सानदों 10 बोसोरनि गेजेरावनो जोङो जोंनि मोननो गोनां गोबां दाबि दावाफोर बेखौ जों सुफुंना लानो हागोन। बाथ्राया बेनो, कार्बि आंलंनि जेंनाखौबो दिनै जोङो बयबो मोनथिलायगौ आरो जोङो कार्बि आंलंनि जेंनाखौनो जोङो गोजामसिन बर'नि जेंना मोनसे होननानैबो मोनथियो। नाथाय बे दासिमबो सुस्रांजानो गैया। बिटिसि एकर्ड, बिएलसिजों भारत सरकारजों आरो आसाम सरकारजों जेब्ला जोङो गोरोबथा खालामदोंमोन, बेवहायबो बे जखाया दंमोन। बिटिआर गोरोबथा 2020 आरो 24 जानुवारि, बेवहायबो दङ कार्बि आंलंनि जेंनानि मोनसे क्लज, दासिम नाथाय मावफुंजायाखै। दा बेफोरखौ नायोबा जोंनि मावनांगौआ जे जोङो जे मावनो हाफुंजोबाखै बेखौनो फोरमायनाय जायो, रोखा जायो। दा जोङो नाजालांबाय थानांगोन खौसेयैनो आरो जोंनि गेजेराव जे डिफारेन्सेस फैदों, जेंनाफोर फैदों, बेखौ रायलायनायनि गेजेरजों मोनसे सुस्रांनायनि गेजेरजों जोङो खामानि मावनो हागोन। अब्लानो जोङो सानसे नङा सानसे जों मिजिं लानो हायो जे जाफुंनाय जोंनि मोगथां जागोन। आं दा नैबे समाव मोनसे रादाबखौ बुंफाबावनो लुबैगोन जे बर'फोरनि गेजेराव गासै सोरगिदिं थासारि सोमजिनाय जेंना जेंसिफोरखौ नायजोबनानै दिनैनि मुगानि जि मोनसे गोदान सोदोमस्रि बार फैबाय, नांबाय, बे समावबो जोंथ' खौसेफोर जानो हाखायाखै, नाजालायगासिनो दङब्लाबो। बिनि गेजेरावबो आं मोनसे रादाबखौ बुंफानो लुबैगोन जे बर'फोरनि गेजेराव जेरैखिजाया जोङो फारागफोरखौ सावरायनायनि गेजेरजों फोजोबस्रांलायनो नाजानायनि गेजेरजों सिगांनो हायोब्ला, बर'आ सा सानजा भारतआव ट्राइबेल हारिनि गेजेराव बांसिन सुबुं अनजिमा गोनां मोनसे हारि हिसाबै जों गोहोगोरा हारिमोन। जोङो गोहोगोरा हारिब्लाबो दिनैहाय जोङो बुंनो थाङोबा गोबां माबाफोरखौ जों बिजिरना नायोबा नुबाय मा जोंनि गेजेराव गावस्रानाय फैबाय आरो जोंनि गेजेराव जोङो लोरबां जानो हमो। बेबो सैथो बाथ्रा। दा बेखौ जोङो गोख्रों गोरा खालामफिननाय खामानि मावनो थाखायनो जोङो दा सानलायलायदोंबो आरो जोंनि रायलायनायफ्रा रायलायैनो दङ। मोखांजों जाफुंनायखौ आइ आफा रायजा जा बयबो नेनानै दङ आरो जोङो बयबो साननांगोन, सैथोखौ गनायनांगोन आरो सैथोखौ गनायै सुबुंफ्रानो जेंना, गुबै सैथोखौ जेब्ला जों गनायलायनो हाया
बाहायनो जेंना सोमजियो सैथोखौ जोङो गनायनांगौ सोरबाया मोजां मावदोंबा मोजांखौ जों मोजां होननो हानांगोन बाख्नायनांगोन गाज्रि मावदोंबा जों बेखौ गाज्रिखौनो बुंनांगोन आसि खोन्थानांगोन नाथाय जोंनाव बे गैया सोरबाया मोजां खामानि मावोब्लाबो बे मोजां खामानि मावनायखौ जोङो उमुगा मोजां खामानि मावबाय होननानै बाख्नायनोबो नागिरा बा बाथ्रा बुंनो नागिरा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बोरै थुलुंगा मोनगोन मोजां खामानि मावनो मोजां खामानि मावग्रा मानसिफोरखौनो जोङो सिनायनो रोङाबा बा बेखौ बाख्नायनो रोङाबा बेथ' थिग नङा आं गाज्रि मावदोंबा आंखौ गाज्रि मावनायनि थाखाय सोंखारिनांगोन आसि खोन्थानांगोन आरो सोरबाया मोजां खामानि मावदोंबा सोरबानि मोजां खामानि मावनायखौ जों मानो आसि थुनो हाया बा माने मोजां जों बाथ्रा बुंनो हाया बे मोनसे सोंनाय फैयाखै बेखौ आङो बुंनो लुबैयो दा ओंखायनो गुबै सैथोखौ जों गनायनो हानांगोन आरो जोङो नेहाथ एखुथा राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हारिखौ जों खैफोदाव खोख्लैबाय थानाय थिग जाया जोङो राजखान्थियाव दिदोम नङा आरो राजखान्थियाव रावबो दिदोमबो जानो हाया हारिनि जि मोनसे जेंना हारिनि जेंना दङ आरो जोंनि सोमावसारबोनायनि जा माने जारिमिनफोर बेखौ आं गोलाव बुंनो लुबैया जाय सोमावसारनायनि गेजेरजों दिनैहाय जों बे स्टेजसिम सफैदों बेनि सिगांनि जारिमिनखौ बिजिरना नायोबाथ' जोङो बेखौ दुखु मोननायजोंनो फोरमायनो गोनां जागोन जे बर'नि जारिमिनानो बा थैजों लिरजानाय मोदैनि जारिमिन होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा गुबै जोंनि थांखि थाखायखौ बिथा खालामनानै थांखिखौ जाफुंहोनो जुजिबोनायावनो गोबां जोंनि गेजेरनिफ्राय मुंख्लं जालांग्रा सुबुंफोर जों बेनि बेसेन दाबो आबुङै होनो हायाखै रोङाखै आरो गोबाङानो सिलाइ बमा बारुदजों जोङो गावथारजाबोबाय बुथारजाबोबाय सोरबाया जिल्ला हारि खालामजाबाय पुलिसजों बुथारजाबाय आर्मिजों न' बां गोबां सावग्लुंजाबाय गोबां जारिमिन सोरबा बर' आइजोआ खाफालनि सिङाव गोमाजाबाय सोरबाया मावरिया जानांबाय सोरबाया जिल्ला हारि खालामजादों गोबां दुखुनांथाव जारिमिन अब्लाबो जों दिनैहाय थांनानै थानाय जायफोर जोङो दिनै दंलायलायो जों मानोबा गोरोन्थिखौ नुहुरबोनानै गोरोन्थिखौ फोसाबलायनानै जोङो गोरोन्थिखौ सोदांलायनानै खौसे जानो सिगांबोनायाव जों खोब लेहेम होननानै बुङोब्ला बांद्राय बुंनाय जानाय नङा ओंखायनो आं खावलायगोन थाबैनो बर'नि गेजेराव मोनसे गोग्गो सावरायनाया लाबोनांगोन आरो बेवहाय बर' फरायसाफोरानो सिगाङाव थानानै खामानिखौ मावोबा मोजां जागोनखौ आं नुहुरदों दुलाराय बर' फरायसाफोरा जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद बर'नि माहारि आफादफोर गासै जोङो ज' जानानै रायलायनायखौ खालामनांगौखौ आङो बुंनो लुबैयो बर'नि जेसेबां माहारि गौथुमफोर दङ बेखौ लानानै रायलायनाय जानांगौ थाबैनो आरो रायलायनायनि गेजेराव जोङो जोंनि जेंना जेथो दा नुजानाय जि मोनसे खैफोद जेथोफोर जोंनि हान्थिस'नो लानाय लामाफ्राव जों जाय जेंनाजों मोगा मोगि जानांगौ बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे थांखियाव फैनो हानांगोन आरो जुजिनायनि थांखिखौ जों लानानै आवगायनो हानांगोन अब्ला आङो जाफुंनायखौ जाफुंहैगोन होननानै मिजिंथियो बेखौ जों लानो हायो आरो मोनसे बाथ्रा बर'नि गेजेराव इउनाइटेड पलिटिक्स स्ट्रागोलखौ जों लाबोनो हायो नामा सिलाइ बमा बारुदनि जिदा दिनैहाय जोंनि गेजेराव दङ बा बेखौ लाबोनांगौ बे मालाबाबो आरो नंलिया जोङो सिलाइ बमा बारुदखौ लानानै जुजिनायनि बाथ्रा सानोबा बे गोरोन्थि जानो हासिगौ जों डेम'क्रेटिक मोनसे सिस्टेमाव फैबाय दा डेम'क्रेटिक वानि बा डेम'क्रेसिनि बा गणतन्त्रनि खान्थिजों जोङो जोंनि सोमावसारनाय हाबाफारि बा माबा मोनसे दाबि दावाखौ मोननो थाखाय जुजिनायाव बे लामाजोंसो जों आगान सुरनांसिगोन अहिंसानि खान्थिजों जोङो आगान सुरनांगोन आरो जोंनि जुजिनाया जोबाखै जोंनि स्ट्रागोला जोबनाय नङा मोनसे जेंना जोबनायनि उनावहाय गुबुन आरो जेंना फैबाय थायो बे जेंनाफोरजों जों जुजिलांनांगोन आरो जोंनि जोनोमानो बुंनो थाङोबा जुजिनायनिखा आरो जों जुजिलांबाय थानांगोन बेवहाय मेंनाय बानाय जिरायनायनि बाथ्रा साननायाबो थिग नङा गोथार थांखिखौ सिगाङाव दोननानै आरो जोंनि आद्रा थानाय थांखिनि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो जयैनो जुजिलांनांगौ आं बेखौ दिनैनि बे आंनि बिबुंथिनि गेजेरजों बयखौबो खावलायनाय बुंबायहाय बेखौनो आङो खावलायबाय जे फैगासिनो थानाय समाव थाबैनो फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद एनडिपिनि हान्जाफोर बर'नि माहारि गौथुम आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद गासैबो लोगो नांनानै जिरायनांगौ आरो बे जिरायनायखौ दैदेननो थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा सिङाव फैनानै बिबानखौ रुजुननांगौ आं बेखौ बुंनो लुबैयो आं खांख्राय हरबाय गोजोन्थों